खुलुमबाय मोनाबिलिनि रादाबाव बयखौबो बरायबाय। गिबि निउस आपडेटआव दङ बारग' एमसिएलए माखन सरगियारिया UPPL आव जयेन जाबाय। मतानगुरि बियाबनि बारग' एमसिएलए माखन सरगियारिया UPPL दोलोखौ मोजां मोननानै UPPL दोलोआव जयेन जाबाय। लोगोसे द्वारकुसि दखरा बर' फरायसा आफादनि बारग' आफादगिरि बिरलां बर' आरो मोनसे समनि फेडारेशननि आफादगिरि सुभाष सरकार बिथांमोनजों लोगोसे गासै सास्नि BPF दोलोनि मावथिफोरा BPF दोलोखौ नागारनानै UPPL दोलोआव जयेन जाफैयो। नैथियाव दङ बजालिया आसामनि 34थि जिल्ला महरै गनायथि मोनबाय। आसामनि रायजो बेंगिरि जगदीश मुखिया मैया मंगलबार खालि बजालिया हालामनि थागिबिफोरनि थाखाय आरोबाव मोनसे मोजां खौरां फोसावदों। गोबाव बोसोरनिफ्रायनो बजालिखौ जिल्ला महरै दाबि खालामबोबाय थानायनि उनाव आसाम केबिनेटआ थांनाय बोसोराव गनायथि होनानै दोनखाबायमोन। रायजो बेंगिरि जगदीश मुखिया मैया गोदान खुंथायनि थाखाय आबुं गनायथिखौ होबाय। बेजों लोगोसे आसामाव जिल्लानि बिबाङा गासै गं 34 जाबाय। थामथियाव दङ बिश्वनाथ आरो सनितपुर जिल्लाजों लोगोसे लखिमपुरनि मोन 19 गामिया BTR आव सोसनजागोन। सुलुङाव फोरमायनाय बादिब्ला बड'लेण्डनि जांख्रिथायाव मैखोमै बिगोमा होबोनाय सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लाजों लोगोसे लखिमपुर जिल्लानि मोन 19 गामि गासै 1300 गामिया BTR आव सोसनजागोन। ब्रैथियाव दङ चिरां जिल्लानि आइजो जोलुर गेलेगिरि रैसुमै बसुमतारिया बेरामजों गोग्लैसोना दं। चिरां जिल्लानि सासे गोख्रों आइजो जोलुर गेलेगिरि रैसुमै बसुमतारिया मिथिनो मोनै बेरामजों गोग्लैसोना दं। रांनि आंखालाव मोजां फाहामसालियाव मोजां फाहामथाय होनो हायाखै। रैसुमै बसुमतारिखौ मोजां फाहामसालियाव फाहामथाय होनो रांनि गोनांथि जादों। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।